Takhoro bukhoro ka bahai tongmai kha khayo jotono kahamno tongmai na kai tini nongni bwskango kaisa ani experience no share khainani bagi thang tongo jotono norok siwo haipano o jorabo sung tam humale pogui tongbayo baksa baksa je sima rokno apply khainani thangtaniwo gunagul khaikibo abon bagi norok tase muitu khairnan bagi se angno paithak siwo angno final akok buya kai TMB news and entertainment channel ni bukhakte abono nong thani kaisa yapmung tinini obese bota huksong buhuksong ko kungkhasang jottono siwo jotto borokno kaham sak tai bukha tui banchina musung kintu haifano जों पगै थाङो सिनि साक बुखा बाहायकि गाहाम tongnai o je rule rono जों जे मानिना नांगमानि o मानिना आंखाय जों पक्सगै थाङो केबा सिततै केबा सियाततै केबा सिततै केबा सियाततै नि मिनिं खा सिप्लाइ रखाय आबो टेबो बेसि सिप्लाइ आबो आमबागै बनि साक मांगो बेलेखनो जोंजाल फायो जाना नांमानो साखा जाना नांयानोबो साखा नोंना नांमानोबो नोंखा नोंना नांयानोबो नोंखा o जरावो tabukni o technology ni o jugo जों जतन नुगो पाइनाबो मानथगो ताइ खानिनाबो मानथगो मागनाबो मानथगो रांबै पाइनाबो मानथगो हाइपानो जे मानथगमानो गन्जाम खाइकांकै जिनि बडिगो मबु काहिकाइसा तामाने रेजल्ट फाइमान जों आबनोखै वानसुगिया मानखांकै चाखा मानखांकै नोंखा आबबागिनो जों केबनि आश्रक खाइनो साक मांगो जोंजाल क्लाइ थाङो आ जोंजाल रंनि बिसिङो अंखा आजमसा अबति फनाबा मिया सारिगोसे आं बाय चारक नोंलाय तंलायमानि आहेरक जों खोनालायो किन्तु टाइम फुं आइखेंखाय तामुखा बनो बालै मातलांलायमानि थांखा ओंखाय आबोनि मेन कारन तामु ngैमान जों आरो बुजिलायनायनि बागैसे किसा नंनि बागै वानसुक मनो शेयार खायो ओंखाय नरक बाक्सा बाक्सा हिनि तंफान मानो बा नोखाय बुसुक सिकासा आं बिसि सिया आं जे सिमानि आबो नरसे मुइतु खायरनानि बागैसे अकगलाम रांसनि दाखुकसं बहुकसं नरक पायसक जर्तै नायनि बागै कोइनाय तिनिनो अकगनो जों चिनि बडियाव 75% दै नांगौ अब जतन साइमनो टेक्नोलॉजीनि अ जुगो अ इनफरमेशन जतन थानिनो कम बिसि दङ फिया जों एकदम पगै थाङो जे 75% जुदि चिनि बडियाव दै तंनानि हिंखाय जे फुङाव सा काप सा नोंमा बायनो 75% चिनि बडियाव दै हाबिया जों अबनो सिनानि दरकार किन्तु जों कयजना अकगनो वान सुगै नायखना ता साजानाय कखाय अबसे ओंखाय आनि कखाय अबसे 75% दैनो काबार खायनि बागै ओंखा ओंके जों पुइलानो फुं आइखेनो मुखां मुखुं सुयावै जों फुदुंलुलु खाय दै 500 ml नों माखि ग्रानाय आबो बोसाखायनो बखु बाखा चाकुरियावैनो बखु चाकुरियावैनि मिनिं ओंखा सिनि हपुं थुइ सिनि बुखुगो जे कसाउ टंगैमानि खुक्ति काहेरक आव जे आथा आथा टाइप आबो सिनि बडिनि बागै काम हनै एक्सपर्ट सामानि कगनोसे साना नायो नरबो सिवो अ बेपार न किन्तु बाक्सा बाक्सा काय सेलेंजागै धिक खुक्ति रुंदा मन आहेरक हनै जों आबनो नोंनि माया अंगो किन्तु आबो बेलेखनो नांमानि हनै एक्सपर्ट के साइट अंखा बारि साइट अंखा बारि साइट अंखा हंके जुदि आबो आसगनो इनफेक्टिव एबा डेन्जरस जिनिस ओंखांखाय दिन बुकुको तंफुरनो आबो नन इनफेक्शन खाइखि कुमब्लासा किन्तु खाया ओंखाय तांगै खाया माले आबो निन बुकुनो अलरेडी तंगो आबो निन बडिनो होइतेनो क्रिएट मानि आबो काइसे मानैसि ओंखाय ताबो सेलमाइसन कक फाइनाय ब्रास ब्रुस खायौ जे नोंनानि धिक पट खाया पान नि तंलायनाय अकक खनाखांखाय किन्तु ब्रास तो नों हर थनानि सिगांनो खाइफैनो नांनाय खाइखांखाय निन जे मयला सयला तंबाय मानि आबो जतनो साबुङै थांबायनाय जे तंग्रगनाय हपुं आइ निन बुकुको खुक्तिरो आकरो आबो निन बागै काहामसि ओंखाय आबोनि बागैनो ताहु जों बुहुकसं जों सेलंनानि कोनो कगिया आबो सिन बागै सिन नांगौ ओंखाय बिथिनोखाय केबो मुसुङै जाबा बिथिनो जों केबो मुसुङै जाया जों नांगौ हनै साव ओंखाय ताबो अबनोबो जों नांगौ हनै मा मनक सिनाय आबोसे सानन नायो ओंखाय ताखरो बुखरो 500 ml जे दै नोंना नांमानि अ दै नोंखांखाय तामो ओं सावनो किन्तु आबोबो तामनाय तुंलुलु ओंना नांनाय जों थुकांखाय जेनि तामनाय ह्यूमन बडिनि जे तामनाय
एक्टिभिटी जे थुप्रुफानो सिनि एक्सन नंगौ गोबां मा एक्सन नंगौ ओंखाय आबो ओंखा ओंखाय सिनि बुसाकनि जे टेम्पारेचार आबो ताई दै आबो खायजागै थांगो आबोनो फिलाप खायनायनि बागै ओंखाय टेम्पारेचार बाय आबो फिलाप खाय खेमनानै ओंखाय ओ जे दै तुंलुलु जे नोंलाय मानि आ तुंलुलु बायखाय फिलाप उङै थांगो ओंखाय बेलेन्स उङै थांगो आ बेलेन्स ओंखांखाय आ जरावो आबोनि बागैनो जों तामनाय लेट्रिन परिष्कार उङियाबो उंनाय तामनि हिमाले आ जागावो जे प्रेसार रिखांखाय बो लेट्रिन उङियां टंखांखाय उङै थांनाय तमुंनो उङियांखाय ताई वाइसा आसुक आसुक परिमाण नङै नरक किसा बाथं बारसाखांखायनो आबो उङै थांगो लेट्रिन परिष्कार उङै थांनाय कक उंखा बयदु खायजानाय अवश्य जे सिनि बडि उंखा होल बडि जतनो एकदम पाइप सिस्टेम चलिउ पाइप सिस्टेम ओंखाय पाइप सिस्टेम चलिखांखाय ताबुक ताबुकनाय आ प्रत्येकटा पाइप न जतनो ड्रेन काहाय परिष्कार उंनायनि दरकार ओंखाय ड्रेन जे प्रुफ परिष्कार उंनि मालिया आफोरनो जामिला फायख्या ओंखाय कोलेस्ट्रल नि अजागा प्रश्न फायसिनाय आ ड्रेनले बाहायके मुथुब जाक्ति ओं आ ड्रेनले बाहायके एके तामनाय जां कफाय टं नुन थांगा ओंखाय जों सामा नोंमानि न रिगि थांखांखायनो आबो मानजागि थांगो आबोनि बागैसे आबो उङो ओंखाय ताबो आबो बाहायके ओं जों आबो मा सालायसिनाय कोनो जरावो जों गरिनि घन्टा बाय माइ मुइ चालायनायनि साइटोगो किन्तु उचित ओंखा बहकनि घन्टा बाय जेफ्रु बहक खुइख्या आफुरसि सानान नांनाय जेफ्रु बहक कांजाखा जों आफुरसि नोंना नांनाय किन्तु अजा कायसे मोस्ट इम्पोर्टेन्ट कक ओंखा जों कांमा बाय नोंमानो मिक्स खायखिउ आबो बेलायखेनो डेन्जारास कायसा टंमुंसि जों आबो साइसि मालाया नां टंलायख्या ओंखाय ताबो नरना आं साननाय माने कक ओंखे नर डाइरेक्ट न खेल खायनायसिदि नर माइसाफोर ओंखे न माइ बै माइसाफोर दै नोंखा केबो माइ खपसा दै खपसा नोंखा आबो तामो ओं नों जेसेफोरनो खुइसादि आ जे सिनि तामनै एनजाइम एबा उत्सेचक जे पाचक रस जे सिनि स्टमाकआव तंमानि आबो डिलिउडिंगै थाङो माने पातलाङै थाङो ओंखाय बिनि एक्सन थिंबाथाय खायमायां थाङो ओंखाय हजम ओंखाय आबो प्रब्लेम क्रिएट खायसिनाय ताई कायसा कक ओंखा आ जरावो जुदि दै नोंयाकारै ताई कोनो कायसा नोंखांके तंखाय मुइ बुटी रक अथवा डाल रक नोंखांके किन्तु आसुक परिमाण नोंजा गेबलि ना ओंखाय आबन बागैनो डाल रक खनो नोंखांके आबो सुबिदा गो आ ताई कायसा जुदि कक नर डाल बुटी फानो गानाव मालिया किन्तु तैनो नोंगा नां टंखांके तै नोंयावै नरनि 20 मानो सुजाखाय तन्नि बखगो ताजिया तंमा आबनो वारि टंनि गे वारि टंखांके तामनाय आबो अटोमेटिक रस कायसा फायनाय आफुरु फायखांके बो टला क्लिक थांनाय आराम से ओंखा ओंखाय निनि यां जे उत्सेचकनि लेभेलबो ठीक मथे तंसिनाय ओंखाय नों माइचाय जेचाय रहमानि आबोबो ठीक मथे हजम उंसिनाय हजम प्रब्लेम गैख्या डेट इज डाइजेशननि कोनो प्रब्लेम गैख्या माने न निनामो हजम उंखा माने न निनि थानिव नों आ जे सामुंनि जे माना तंमानि आव मानसिनाय ट्रेस एलिमेंट जेतो अनुखाद्य होनमानि आबो जनो मान थांमेसिनाय ओंखाय नों आव मांगिनो जेसाव जेनो शक्ति मानो जेसाव जेन शक्ति मानो ओंखाय नों ताई कम्फानुसारि प्रब्लेम गैख्या हजम उंयानि कारणे से चर्बि र बुङो चर्बि दुई प्रकार तामनाय बायराव उफ्लिमानि कायसा बिसिङाव टंरंमानि कायसा नरकटा वान सुदि जे केराम ओंखांखायनो बिन थानि चर्बि करै एबा कोलेस्ट्रल करै आबतिया किन्तु आबतिया गे बुमुति बिन थानिबो टंमानो जे बिसिङाव कोलेस्ट्रल जमा उङै टंमानि आबो जतन से डेन्जरास आबो नुब जायगा ओ जे कोफुं फुंलो जे बह कोडर के ए चर्बि खानि जों अनुमान खायमानो किन्तु गे आ बिसिनि कि माइया गे तामखा आबोनो abti phonano ba mesi kam kurun mani abono tini pungo hai kuthi e abti nungmani karon no ungkha ini thaniwo jam tongo bad cholesterol already tongo bini chini human being human body ni protector je paibo abson thaja je lamatei blood circulation choliwani jagao red blood corpuscle nor joton saimano bongkha oxygen bohon khayu enkai oxygen bohon je jaga masmalia oxygen kri enkai jeng haino outside to je tong enkai 5 minute no jeng hamana ui tongmaya that is oxygen sar jeng banchia ngai tongkha enkai o busago oxygen maya ke botam sinisia ए और से जामिला फायो आसल खक जामिला फायो के के ताखरो बुखरो तमुंगनो अबति का है जंजालनि होइते नर या काकनो मुसुं खांके ताई ताबुकनो नर ngै टंखांके बिसमा सामारो
তাই তামহনাই ব্লাড প্রেসার রক সুগার রক যদি ngui tongkhangke শ্বাসকষ্ট রক ngui tongkhangke টাইটাস তালে সিদে 8974868093 on number nor contact khaidi contact khakyangke direct TMB news and entertainment channel ni onar be malainai bon treatment khayo obono takhoro bukhoro tai kese bell like no dangerous tabuk update abonor no sanan nai mani kongkha পইলা 20 মাস হানাই কিন্তু 20 মাস হামানো নেগলেন্স খাইখাঙ্কেন 20 মানি সিমি কসরি থাঙে আইং ইয়াকসি ইয়াকরা ইয়াকুংনি সিরক আকরক ড্যামেজ নানি চান্স দङ আবনো বারবারকে তাবো একদম যে ট্রিটমেন্ট খাই টমা জাগাও নুকাকে বর্ণ আংবো খামরনা লেকিসা সময়নাও কিন্তু হামো আহাইপানো বাই চান্স অপারেশন খাইয়ে নাংথাংকে একদম প্রুফ সি দङ আনি মকলসি প্রুফ দङ আবনো যদি অপারেশন খায়াবই আনি থানি ট্রিটমেন্ট খাইকাঙ্কে হয়তোবা আং তাবুক চারি ফার मा खमु काइके मा टमानता गा आनबो खबर जागलिया काइसा आपति ngui ताबुक ब जुदा बोसांनि सिमे आइङो कोन फानो কাজ খাইমালিয়া সেন্স যতন মানো ফিল যতন ফাयो কিন্তু নার্ভ কাজ খাইলি আং থাকা ওংখাই অ জরাবো তারপরে অবন খানা নাইও নর যদি মুসুংখা হকে নর তাবুক 20 মাস হাজাগैनो तंखांखाय अब किन्तु कोनो दिनो नेग्लेक्ट खाइजाकनाय मानैया ओंखाय नर धति खाइ ट्रिटमेन्ट नि बागै साइटं मुंगनारक सिदि ताहुसं बुहुसं 8974868093 on number नर कन्टाक्ट खाइनि बागै कय मुंगनारगो ओंखाय ताइताम सानाय किसासा हेल्प टिप्स अबनो साइखनारखा अबनि डिटेल्स मान ओंखाय त तामनाय मागना मान माने मुसुक रकनि हिंखाय बुआ रकरि मानजाखु आवन बागै मागना सक सालिया ताखरो बुखरो नर ताजलि जागदि नर न आं डाइरेक्ट डिटेल्स साइखनारनाय फेस टु फेस तावानादि नर क्रंदि TMB न्यूज एंड एंटरटेनमेंट चैनल बाय हाइके ताखु समसो असनंग सितुं ननि बागै तिनिनि याफारमु जतन हामबाय खुलुमबाय।